मबाइलखौ बिखायाव लानानैनो रायज्लायनोसै आं। हेलौ आइ गांजेमा गोसोम रानि, आङो गाबोन नोंसानाव थांगासिनो आइ। गोबावथार जाबाय नोंखौ नुयिया, नायनो लुबैसोदों आइ। मा जानो नों आइ? हा? मा फिथा जानो? आं सावना लांगोन दे। जेबो फिथा सिथा लाबोनाङा, आं लुबैयाखै। मानो लुबैयाखै? नोंलाय माथो एन्थाब फिथा मोजां मोनसोयो। आं जानो गोसो गैया होनदोंना आइ फिथा सिथा। जेबो लाबोनाङा। मानो बुंनाय? नों दाबो औ आयै, आङो बै रामुसिंखौ दासिमबो मोजां मोनाखै। रामुसिंनि थाखाय आंहा जेबो फिलिंस फैयाखै दासिमबो। मोजां मोननांगोन आइ। नोंनालाय हाबा जानायालाय खैदिन जाखो दे? हा? मास मोनसेयानो जायाखै? लासैनो मोजां मोनलांगोन आरोहाय। आं मालाबाबो मोजां मोननो हाया आयै बे रामुसिंखौ। बेसे बुंनांगौ आयै, बेसेबार बुंनांगौ? आं रामुसिंखौ मालाबाबो मोजां मोननो हानाय नङा थैजासिम। दे, उनाव गथ' गथाय जाबाथाय मोजां मोनलांगोन दे। नय आयै, आं बै रामुसिंजों आं मानो गथ' जोनोम होनो होआ आं। गांजेमा गोसोम रानि, उनावसो फस्थायगोन मोनथिबाय। बिदि बुंबानो जागोन नामा? मानि मा गथ' जोनोम होआ हाबा जानायनि उनावबो? आं हाबा जायाखै आयै, आं हाबा जायाखै। मा हाबा जायाखै बेलाय? जेनेबा जादोंबाबो आंखौथ' नोंसोर जबरदस्तिसो हाबा हरदोंना। आंनि गोसो मथे हाबा जाबासो आं हाबा जादों होनना सानना लागौमोन। आंथ' रामुसिंखौ मालाबाबो हौवा होनना गनायना लानो हानाय नङा। बाप्रे बाप, दासिमबो एसेबो सोलायनो रोङाखै नों गांजेमा गोसोम रानि। सोलायदो गथ' मोनथिबाय, हाबा जाबाय। आं हाया सोलायनो। नों हाया होनबानो जागोन नामा? हा? हानांगोन। हाजारबाबो हाबा जाबाय, हाबा होबाय जोंफोर नोंसोरखौ। एसे बुजि नों गांजेमा गोसोम रानि, नों उन्दै गथ' नंलाथ'। नों मा 15-16 बोसोर नामा दासो? हा? 23 बोसोर जाबाय नोङो, 23 बोसोर मोनथिबाय। बेनोथ' आयै, आं दासो 23 बोसोर। नाथाय रामुसिंआ 50 बोसोर। बेफोरबायदि इसेबां बैसोगोरा बोराय मानसिजों आं बोरै संसार जानो नोंनो सानना नायाखै मानो? नोंबो हानाय नङामोन। नों दा मालायखौसो सहस नुदों ना नों हागौमोन? औ, हानोबो हानाय आयै। मानोना सोरबा सोरबि फैसानि लभिया दङना। माने फैसानि थाखाय बोरायजों हाबा जानायबो दंसैना। बोराय जाखो मा जाखो? हा? नोंखौ आजादियैथ' जाहोबाय थागोन ना, नोंखौ सुखुयैथ' दोनबाय थागोन ना। 50 बोसोर जाखो मा जाखो नों सानना नायाखै मानो? इयुननि खोथा सानना नाय। एसे बुजायनांगौ। आं नोंखौ हाबानि सिगांबो बुजायोमोन, दाबो बुजायनांगौ नामा आं नोंखौ? बुजायबानोखि आं बोरै नोंनि खोथाखौ लानो हानो आयै? आंदि बे बोरायखौ फसायनो थाङा आरो आंनि फैसानि लभियानो नंखाया। आं फैसानि थाखाय बोराय हौवाजों हाबा जाग्रा नङालै आयै, नों मिन्थिखागौ। थेवब्लाबो नों आंखौ मानो बुंबाय थायो? मा जाबावनो, मोजां मोनलांगोनहाय, लासैनो मोजां मोनलांगोन। दे, जेखिजाया आं गाबोन थांगासिनो। मा जागोन? थांखागोन दे आङो। आं बुंदों आयै, आं जेबो जाया। दे दोनथ'। आया, दाननासो होबाय। आब', नोंसोरथ' गाबोन थांसिगोनानो। मा खजानाखौ दिनैनो राननोसै नामा? ओहो दिल्लु, खजानाखौ रानथ'ला दे। मा? खजानाखौ रानथ'ला? माथो नोंसोरलाय खजानासो राननो फैदोंमोन आब'। मानोथ' राना जालायखो? दिल्लु, बिजुलि गैयियावलाय मानो राननो दे। बेबो थानांगोन ना। बिजुलियाबोथ' जोंनि न'खरनिनो मानसिना। औ आब', नों थिग बाथ्राखौनो बुंदों। बिजुलि फैबाथाय रानसिगोन दे ना? औ दिल्लु, दा हाजारबाबो एसे बोरैबा जागोन ना बिजुलि गैयियाव रानबाथाय। दा खजानाखौ नों दांखानांला दे, दांथ'नांला नोङो। जों ज' फैनानै रानफैसिगोन। बिजुलियाथ' दा गाबोन फैयाना? ओहो आब' फैया। बिनियाबो बिमानि लोमजानायानो हामाखै माथो। हामबासो फैगोन खोमा। दे, माला फैयो फैथोंसै, जेखिजाया बिजुलि फैबाथाय लिंबानो जाबाय। बिजुलि फैबासो फैगोन जोंबो। जेनेबा बिजुलिया थाबाथाय मोजां जागौमोन आरोना, बिनि थाखायनो दिनै जोङो रानला माने। जागोन दे आब'। मोजां मोनबाय दे आङो। बेसेरा बिजुलियाबो खजाना राननायाव थानो लुबैदोंमोन ना। लुबैखागोन ना नायनो। रानना लानोथ' होदों देनाय, थेवब्लाबोथ'। दे, मोजाङानो जाबाय दे आब'। नों खजानाखौ ना दांथ'नांला दे। साबियालाय? साबियालाय आंनि आखायावनो दङ र' आब'। मोजाङै ला दे साबिखौ। जों खिन्थु खजानाखौ नायाखैबो दे खुलिनानै। साबिखौ मोजाङै दोन, गोमागोन अबावबा। दङलै आब', दङ, गिनाङा। आंनि आखायावनो दङ मोजाङै। जागोन दे, नोंसोर फैयागौलागि आं खजानाखौ खुलिनानै नायाबो दाङाबो। दांनाङा। जोंफोर उनाव फैनानै समान रानना लागोन। लागैबा नोंनो गरनैसो बारा होगोन। औ, आंनो एसे बारा होबानो जाबायना, गरनैसो। जागोन दे, होगोन। जाम्बाया नुदोंना? खोब हिनजावखौ मोजां साननाय दं खोमा। जों मानि थाखाय रानासै एबारो जोंसो मिन्थिगौ ना आब'? माने बिराद मोजां सानना लाबाय थायो खोमा हिनजावखौ। औलै मोस्रोम, दिलुआ जाम्बा मारानो दे। माने थगायनाय लुथिनाय जेबो मिन्थिया। नुवाखै एसेबां मोजां गार्लफ्रेन्डखौ गारना लानानै अबाव रामोनदानि बिनानावखौ गोसथोदों। नङा, जेनेबा रामोनदानि बिनानावा मोजांबाबो एसे बेलेगमोन देनाय। दा
आखल आखुफ्रानो मोजां नङाबा गोरिबबाबो जेबो नङालै गोसोफोरा मोजांबा औथ' आरो जोंलाय माथो एसेबां धोनि जाबोबाय थेवब्लाबो जोंनि आखल आखुआ दासिमबो सोलायाखै आगोल जेरै मोजांमोन बिदिनो मोजाङैनो दङ जोङो आरो जों थैजासिम बेफोरबायदिनो मोजाङै थाबाय थागोन औ न' मोस्रोम ओमफ्राय आब' नोंबो गाबोन थांसिगोन दा औ थांसै ओमफ्राय बिजुलिया फैबानो फैनोसै नाथाय टेनसनबो जादों आं मोस्रोम औ आब' आंबो नों जा सानदों आंबो बेखौनो सानदों मानो होनबा टिलुआथ' बिजुलिखौ मोजां होनना सानबाय थायो बेजोंनो मोजाङै संसार जालांनो सानो बियो नाथाय बिजुलियादि सिं सिं ओरैबायदि गाज्रि बियो मा मिन्थिगौ दा बिसोरनि संसारा एसेबाबो बोरैबा जासिगोन ना आब' औ नाथाय दा बिजुलिनि बागै खिन्थायाबाबो जायाना बिजुलिनि आखलानो ओरैबायदि गाज्रि माने खिन्थायाबाबो जाया औ आब' सिखावसो बियो लभियासो बियो टिलुनि मालाबाबो मोजां हिनजाव जानो हानाय नंला खोमालै आब' बेनोथ' मा जाबागोन बे टिलुनिया टेनसनबो जादों आं मिन्थिगौ ना मोस्रोम दे माथो खालामबावनो आरो आब' एसेबां गिदिर जाथायखौ जोंफोर मानो लाखुमानो दे जोंफोरनि खजानाखौ बियो खावना लांदों जोंफोर मानो लाखुमानो औ लाखुमाया जोंफोरो बिजुलिखौसो नेदों दा सप्तासेनि उनाव फैगोन होनदोंमोन ना बियो औ माला फैयो फैथोंसै जिखिजाया बिजुलि फैबानो लिंनो होदोंना जोङो लिंगोन र' बे टिलुआ बिराद मोजां सानबाय थादों बे हिनजावखौ नाथाय मोनथिबासो शक जासिगोन आंहा नै सुइस बर्डआनो गाज्रि जालायबायहाय मानो गाज्रि जाबाय थायो चार्जखौनो लाया आइनि रुमावसो चार्ज होफैबाय थानांगौ जायो लैथोस्रिया मा मोनबाय थायो जोंनि रुमाव साला ना आं सना दोनफैनायखौ मोनथिदोंलै मोनथिनोबो हानाय दे आं खिन्थु बेखौ थिग मोना दे बारा मायो माबालै बिजुलि आंहा सुइस बर्डआ मानो गाज्रि जाबाय थायोबा आं मबाइलसो चार्ज होनो फैदोंमोन र' नोंनियालाय मा सुइस बर्डआनो गाज्रि जाबाय थायोहाय आइनि रुमावसो होफैबाय थानाय नुयो माथो नोंखौलाय बोरै गाज्रि जायो नोंनि सुइस बर्डआलाय ना नोङो माबा दांनानै गाज्रि खालामो आं जेबो दाङालै बिजुलि हारसिंनो गाज्रि जायो माथो मानोबा गाज्रि जाबाय थायो मालाय आइनिया मोजाङै थाबाय थायो नोंसो मिन्थिगौ दा मानो गाज्रि जायो ओमफ्राय लैथोस्रि मोनसे बाथ्रा बुंनाय औ मायो नोङो टिलुखौ दाबो गोसोखांबाय थायो नामा बेफोरखौ मा बुंदों नोङो बिजुलि आंलाय टिलुखौ मानो गोसोखांबाय थानो मालायनि हौवाखौलाय आं मानो गोसोखांबाय थानो दे गोसोखांनोबो हानाय नोङो मानोना नों फाग्लि रखम मोजां मोनोमोन ना टिलुखौ खोनासं लैथोस्रि टिलुआ आंनिसो हौवा मिन्थिबाय आंनिसो जाबाय दा बियो नोंनि हौवाया रामोनदा आदायासो नोङो रामोनदा आदाखौल' सानबाय था बिनि बागैल' सानबाय था मिन्थिबाय बेखौल' गोसोखांबाय था आंनि टिलुखौ गोसोखांबाय थानाङा आंलाय मानो गोसोखाङो दे बेखौ आं गोसोखांखाया औ आं टिलुखौ आगोल मोजां मोनोमोन नाथाय दाथ' आं मोजां मोनलाना नों मानो आंखौ दाबो सेक खालामबाय थायो आजिखालि रावखौबो फोथायनो हायाहाय मानो फोथायनो हाया बयबो गाज्रि जायो नामा आरो बिजुलि थांखांनाय बाथ्राफोरखौ मानो दिहुनबाय थायो नोङो औ टिलुआ आंनि मोजां मोननायमोन नाथाय दाथ' नंलाना नोङो आगोलनि बाथ्राफोरखौ दिहुनबाय थानांलाना दिहुननांगौ जायोलै नोंनि थाखायनो आं टिलुखौ बेयाव लाबोनो हाया मिन्थिबाय टिलुआबोथ' हाजारबाबो हौवा मानसिना नोंनि थाखाय बियो फिस्लायलांनोबो हानाय बिनि थाखायनो आं बेखौ लाबोआ मिन्थिबाय बिदि होननानै आरो आं बुंनाय बाथ्राफोरखौ आदानो खिन्थाना होनाङा आरो मिन्थिबाय आरो आइनि सिगाङावबो खिन्थानाङा आंलाय मानो खिन्थानो दे आंथ' बेफोरनि बागै रायज्लायनो गोसो गैखाया बिजुलि दाथ' आङो नोंनि बिबाजै जाबायना आगोलनि थांखांनाय बाथ्राफोरखौ लानानै नोङो गाज्रि भाबफोरखौ लाबोनाङा लैथोस्रि मोनसे बाथ्रा बुंना दोनखानोसै आं मालाबाफोर टिलुखौ आं लाबोनोबो हानाय नाथाय नोङो टिलुनि खाथि खाथि थानाङा बेजों सिथाब खालामनाङा मिन्थिबाय बिसोरो हाजारबाबो हौवा मानसि बिसोरनि गोसोआ एसे बेलेग जायो दसेनो फिस्लायनो नागिरो आं मिन्थिगौ है बिजुलि आंलाय माला बिनि सिथाब थायो दे मालाथ' बिनि खाथि खाथि थायो नोंबोदि आरो मानो बेफोरबायदि एसेबां गाज्रि मानो सानो नोङो थाबैनो मानोना रावखौबो फोथाया आङो गावनि हौवाखौनो फोथायलाया होमबा आंलाय माथो नोंसा आदाखौ बेसेबा फोथायखायो हाजारबाबो जोंहा आदाया जाबाय आब्रा टिलुआ एसेबाबो बेलेग मा बेलेग दे टिलुआबो मोजाङानो दे खोब मिन्थिगौ नोङो लैथोस्रि टिलुआ आंनिसो हौवा मिन्थिबाय आंसो मिन्थिगौ बियो मोजां गाज्रि माबायदि मिन्थिबाय एसेबांबो गाज्रि नङा दे औ आंखौ धोखा होदों होनाया थेवब्लाबो ओरै गाज्रि नङाथ' बियो मोनसे साइडथिं गाज्रिबाबो बाखि साइडथिं गाज्रि नङा दे दे आं उन्दुनो ओंखारदों चार्ज होनो ना मा होनो होना थांदो बे आया जेबो बुजिया बेसे बार बुंनांगौ बेखौ आं रामसिंखौ मालाबाबो हौवा होननानै गनायना लानो हानाय नङा आं फैसानि लफिया नामा आं फैसानि लफिया नङा बिहामजो मायो नोंथ' जोंनि हाथायखौ नुफेराखै न' बिहामजो ओहो नुवाखै
माने आं हाथाय नायनो थांनो नायदोंमोन नों नुवाखैना? थाङाखै माने बिहामजो? बोरायजों थांनो होदों आंखौ दरखाराखै। थाङालै आं आयै गोसो गैया। हामानोथ' थांनो हागौमोन ना गारियाव। आंलाय थांगोन होननासो बुंनो फैदोंमोन। दे होमबालाय थाङाबालाय। थाङा आं गोसो गैया। आबौ आनैया थाङानो दे नों थांदो हारसिं। माने आंखौ अनसुमाजोंसो थांनो होदों बुरिया। आंलाय रामुसिं बोरायजोंसो थांनो होदों सानदोंमोन। अनसुमाजोंलाय थांगोन मानो थाङा? आं मिथियाना। मोजाङै बुंनांगौ बुरिया। अनसुमाजों मानो थाङा? थांगोन आङो। दे होमबालाय थांगोन। ए आं नायना फैथां। अनसुमाया थांनो नागिरदों, नोंखौ लांफानो नागिरदों। थां नायना फैदो जोंफोरनि हाथाया माबायदि बिहामजो। थांनो ओंखारबाय नामा अनसुमाया? आं बिदिनो थांसै, आं जेबो ओंखारलायला। आंनाथ' दख'नाया मोजांखा न'। दे हागोन दे बेफोरबायदिनो थांनो। आरो खाथिसोना, गोजानबो नङा हाथाया। मा होनदों आनै? थाङा नोङो? थांगोननो थां, लाना थां आनैखौ। जोंनि हाथायखौ खिन्थिना फै। थांगोन दे अनसुमा, नों थांगोनबा? औ थांगोनथ' र'। सोरबाफोर लोगो दंबावो नामा? ना नों हारसिं? रावबो गैया, हारसिं। दे थांगोन अनसुमा, मानो थाङा? बोरायजोंथ' आं मालाबाबो थाङा, नाथाय नोंजों थांगोन। दा दिनै आं अनसुमाजों थांबाथाय आंनि हौवाखौ अनसुमाखौसो सानलायलांगोन सोरबा सोरबि। आंथ' मोजांसो मोनगोन। सोरबा जुदि जंखायना होबा आरो बांसिनसो मोजां मोनसिनगोन आं। सेंग्रा मानसिफोरजों जंखायबाथाय बिराद मोजां मोनखायो आङो। ओरैनोबाबो आङो मार गोसथोनो इन्ट्रेस्ट दंखायोमोन सेंग्राफोरखौ, नाथाय आंखौ रावबो मोजांखौनो मोनामोन ना। माने रावबो फसायामोन। आंथ' टिल्लुखौ ओरैबायदि फसायोमोन ना। नाथाय आं बायदि गोसोम साइस गैयै गोरिबनि फिसाखौलाय सोर मोजां मोनो देनाय। दा नै गोरिबनि फिसाखायनोथ' बोराय रायजों हाबा जानांगौ जादों। आइया लफावनो हाबा हरदों आंखौ। बिहामजो मा सानबाय थाखो? ओंखारदो। माथो सानबाय थाखो आनै? मा थांमारगोन ना थांमारा? थांसैबा ओंखारहैदो। जेबो सानाखै आङो, माने आं दख'नाखौसो सानबाय दङ। बेजोंनो थांबानो जागोन खोमा होननानै। जागोन ना अनसुमा? बोरायथार नुदों नामा दख'नाखौ? नुवाखै दे, थांजागोन बिदिनो। थांजागोनहाय बिहामजो बिदिनो। बाराद्राय गोदान गानाबाबो जागोनलै आनै, खाथिना। दे होमबा आं बेफोरबायदिनो थांसै, खानायाबोथ' हखानाय दंखायो। दे बारा देलायाबाबो जागोन। इसिङावसो नोंसोर ज' थाफैना दङ, आं बेखौनो नागिरगासिनो। माबाहाय आबा, आं बिहामजोखौ हाथाय नायनो थांनो होदों र' अनसुमाजों। गांजेमा गोसोम रानिया हाथाय नुवाखैनो जोंनिखौ। आंजोंनो थांफानो हागौमोन ना, आं दहाय थांना फैबाय। न'सो गुन्दा बोराय, नोंजों थांगोन आं हाथाय जानो। ओइबाबो थाङा आं। 100 बारसो लिंबाबो ब्राबा लिंबाबो थाङा। नोंबो आरो लिङाखैना, लिंनांगौ। दे होमबा अनसुमा, आनैखौ लां हाथाय खिन्थिनो। औ आमाय, लांनो नागिरदों र'। नोंबो थांबावगोन नामा? अनसुमायालाय मानो लोगो हमनांगौ बोरायखौ? दिनै थांला दे, मालाबा थांसिगोन। दिनै नोंसोरनो थांदो, आं थांला। माने खर'खौ एसे बोरैबा मोनदोंलै आं। दसे उन्दुना थाहैथ'नोसै आं। खर'खौलाय मानो बोरैबा मोनलाबायखो? हामदों र' साला बोराया, नङाबा जोंफोरजोंसो थांफागौमोन। बिदिनो थैबाबो जायो, थैबाबो लस गैया, बेमार जानानै थैबाबो लस गैया दाबायसेयाव। मोनथियालै आयै, आं उन्दुहैथ'नि र'। दे होमबा गांजेमा गोसोम रानि, नोंसोर थांदो, आं थांथ'ला दे दिनै। खर' बोरैबा मोनाबा थांगौमोन आङो, नाथाय दा एसे बोरैबा मोनबायना। उन्दुहैथां नोङो। थौदो होमबा आनै, नों बेफोरबायदिनो थांसैबा, थौ। औ बिदिनो थांगोन, थौदो। मा जाबावनोलै फोजोंसार, माथो बिबारिखौ नायनो लुबैबाबो नुथारलालै। जेरावखि फैया मानो आङो अबावबा नुगोन होननानै नायथिंबाय थायो, नाथाय गैया। खेबसे नायनो लुबैदोंमोनलै बिबारिखौ। मालायबा हाबा जाबाय, संसार जाबाय, गथ'आनो जाबाय खोमा। आं आरो बेखौनो दाबो बावनो हाला माथो। मानो गोसोखांबाय थायो बेखौ। गोदान गार्लफ्रेन्ड लानोबो गोसो जाया। क्या होगा तेरा फोजोंसार भाई। मालायबा हाबा जानानै गथ' गथायानो जाबाय खोमा, आंहा आरो एक्सखौनो बावनो हायाखै। नायथिंबायनि र' अबावबा नुनोबो हानाय। नुबा हले माथो होगोनलै आंखौ नुबाथ' गिनासो खारखागोन खोमा बिबारिया। आंबो आरो सानसे समाव एसे बोरैबा खालामोमोन ना मानसिया फाग्ला बायसि। दा खिन्थु बेफोरबायदि नंला दे आङो। गोसोखाङो खांनाया नोंखौ दाबो बिबारि आङो, थेवब्लाबो बिदि फाग्ला बायसि जाला दे आं। बेफोरबायदि खालामला मालाबाबो। गुबुननि हिनजावफोरनि थाखाय फाग्ला जानालाय मा जागोनलै? मोनगोन नामा बेखौ फाग्ला बायसि गोसथोबानोखि? फाग्ला बायसि जाबानोथाय मोनला। गोरोन्थियालाय आंनाबो दङमोन र', गैयि नङा।
थेवब्लाबो आरो बेफोरबायदि सानद्रायाखैमोनलै आं नोंखौ बिबारि। थांसै र', आइया आंखौ फनसो खालामबाय दंमोन दानि। नेबाय दं खोमा ओंखाम जानो होननानै। आइयाबो टेनसन ना, बिथिंजाय आंखौबो टेनसन खालामो, साख्रि गैया बाख्रि गैया बेखार जाना थाबाय। बिथिंजाय आरो लैथोस्रियाबो दाहोनाजों हाबा जाबाय। बेफोरबायदियाव टेनसन जाया मा जानो देनाय बिमा बिफाफोरा। आंथ' आरो जेन थेनसो बासिदों देनाय फाग्ला जानायनिफ्राय। थेवब्लाबो दाबोदि मोजां जाबाबो साख्रि गैया बाख्रि गैया बेखार जाना दङना। इन्टारभिउफोर होनो होबाय थायो आइया, नाथाय फरायनोनो गोसो गैलाना। बेफोरखौ होबाबो थिगसे फरायनांगौ। थांसै र', खेबसे नुनाय मोनबा बिबारिखौ। बेफोराव नागिरबालाय अबाव मोननो। बिथिंजाय मा बिसोरो आलासि दं ना मा दङ, आंबोदि आरो लामा आं माने जेरावखि थाङा मानो बेयावनो नायथिंबाय थायो। नंगौबा